हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लाना फैबावबाय। गलाफी फिल्म्स प्रडाक्शन बेनारनिफ्राय देग्लाय 2025 मायथाइयाव ओंखारनो गोनां आबुं बर' सावथुन साहारा, जाय सावथुनाव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन मोखथां नार्जारी आरो मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। बे सावथुननिनो स्ट'री स्क्रिप्ट डिरेक्शनखौ खालामदों गोजोन बर' बिथाङा आरो बे फैनो गोनां साहारा सावथुननिनो मोनसे मिउजिक भिडिअखौ बिथांमोनहा रिलिज खालामनानै होबाय, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सोमखोर मिथिंगाखौ। आरो बे मिउजिक भिडिअनि थीमा जोबोरैनो गोसो बोनो हाथाव जाबाय, मानोना बे मिउजिक भिडिअनि थीम, गाननाय जोमनाय, देलायनाय गासैबो गोजाम मुगानि मोनसे गोसोखांथि बायदि। आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों पुर्ना बसुमतारी बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों माइकेल मुसाहारी, उषारानी ब्रह्म, उत्तम आरो डिम्पल मिलि बर' बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा दासिमबो नायथ'वाखैब्ला गलाफी फिल्म्स प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन।